खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 जुलाइ सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। न'खराव रांखावरि खहा जागोन। नाङा फाङा ओरैनो रांखावरि बाहायगारगोन। रांखावरि बाहायनायनि फारसे मिथिस्लाबनाय नङा। वृष राशि। देहानि फारसे मोजां। देहायाव सिथाबनानै थानाय बेमार आजारफ्रा जोबस्रांगोन। मोजां देहाजों गोख्रै खामानि मावनो हागोन। मिथुन राशि। न'खरनि जेंनाखौ लानानै दुखु जानांगोन। बिसि फिसानि फारसे खोथा साननानै दुखु जागोन। दिनै गोसोनि दुखुआव थाबाय थागोन। कर्कट राशि। मोजां खामानि मावनायनि थाखाय बाख्नायजागोन। समाजाव मुं गोसारगोन। गोरिब सुबुंनि थाखाय मोजां खामानि मावगोन। सिंह राशि। आंखालनिफ्राय न'खरा उदां जागोन। न'खरनि थाखाय धोन सम्पति आरजिनायाव गोसो होगोन। गोसोआव न'खरनि फारसे गोबां खोथा सानगोन। कन्या राशि। हरखाब गोदान बेसादा जामनायाव दुखु जागोन। न'खरनि थाखाय मोजां बेसाद बायनो सानगोन। गोदान गोदान साननाय फैगोन। तुला राशि। माबेबा मोनसे खामानिनि थाखाय सोरजोंबा नांलायनाय जागोन। नांलाय खमलायजों खहा जानो हागौ। गोसोआव बायदिसिना खोथा सानगोन। वृश्चिक राशि। समाजाव मान सन्माना बांसिनगोन। मोजां खामानि मावनानै बयजोंबो बाख्नायजागोन। रायजो राजाफोरनि जानानै खामानि मावगोन। धनु राशि। खामानि मावनायनि सिगां गोबां सानग्रो। खामानियाव नोंथांखौ सोरबा सुबुङा होबथानो सानगोन। गोसोआव अहंखार जागोन। मकर राशि। हरखाब इनाय खामानि मावगोन। गुबुननि सायाव गाज्रि नोजोर लाखिगोन। गावनि गोरोन्थिनि सायाव मिथिस्लाबनाय नङा। कुम्भ राशि। गोसोआव गिनाय फैगोन। गिनाय मेवनाय गोसोजों जेरावबो उदाङै खामानि मावनो हानाय नङा। बायजोआव गिनाय फैगोन। मीन राशि। रांखावरि आरजिनायाव मोजां सान। बेफार फालांगियाव गोबां रां आरजिनो हागोन। न'खरनि धोन सम्पथिखौ लानानै गोजोननाय लागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लिनि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। सिक्किम रायजोआव।